बेसेन नाङै मेगननि बेराम नायनाय आरो फाहामथाय होनायनि बादाखौ दिनै फुंबिलि समाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ बेखेवनानै होयो। डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बड'लेण्ड नेत्रालयआव उदालगुरिनि हेफाजाबै बेसेन लायाजासे चिरां जिल्ला सिंनि रुनिकाटा आरो हाथिसार ओनसोलनि रायजो राजाफोरनि मेगननि बेराम नायनाय आरो फाहामथाय होनायनि बादा खालामगोन होनना फोसावखानाय बादिनो दिनै रुनिकाटानि हिरिम्बा नब्लाङाव बेखेवनानै होयो। मख'नो गोनां बाथ्रादि चिरां जिल्ला सिंनि खायसे सुबुंफोरखौ बावैसो सान सिगां डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बेसेन लायाजासे मेगननि फाहामथाय होखांबाय। रुनिकाटानि हिरिम्बा नब्लाङाव जानाय दिनैनि मेगननि बेराम नायनाय बादायाव दाब दाब ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा नायजाफैयो। गुबुन फारसेथिं मेगननि बेराम नायनाय आरो फाहामथाय होनाय बादाखौ बेखेवना होनानै डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। चिरां ओनसोलाव बिभिन्न जायगायाव गिदिंबाय थादोंमोन। गिदिंबाय थानायाव जोङो गोबां न'खरावनो ओरैबायदि सुबुं लोगो मोन्दोंमोन जाय बिथांमोनहा मेगननि प्रब्लेमाव भुगिनानै दंमोन, जाय बिथांमोनहा बोसोरसे बोसोरनै नुनो हायाखै आरो अपारेशननि थाखायबो फैसा गैया। दा थिग बेफोर प्रब्लेमखौ नुनानै जोङो मोनसे स्टेप लादों, जाय स्टेपआनोखि जाय बिथांमोनहा रां गैयिनि थाखाय मेगन अपारेशन खालामनो हायाखै, बोसोरसे बोसोरनैनि थाखाय खाना बा खानि जानानै दङ, बिथांमोनखौ बोरैहाय जोङो बिथांमोननि भिजन, बिथांमोननि नोजोरखौ बोरै फैफिननो हायो, बिनि थाखाय जोङो नैबे स्टेपखौ लानाय जादों। आरो बिथांमोनखौ दिनै चेकआप खालामनानै जोङो उदालगुरियाव थानाय जेनाखि बड'लेण्ड नेत्रालया बाहाय लांनानै फ्रि अफ कस्ट अपारेशन खालामनानै होनाय जागोन। थांनाय बारावबो जोङो 10 जन ट्रिटमेन्टनि थाखाय लांदोंमोन आरो बिनि गेजेरावनो 7खौ अपारेशन खालामदों। जाय बिथांमोनहा बोसोरब्रै गाहाम नुवालासिनो दङमोन, खाना खानि जानानै दंमोन, बिथांमोनहा दिनै गावनि नोजोरखौ नुथायखौ मोनफिननो हाबाय। दा जोंनो आफा इसोरा जाहाथे हाजासे गोहो होदों बिथांमोननो हेफाजाब होनो थाखाय जोङो मावलांबाय थागोन। दिनै रुनिकाटायाव जागायदों आरो जोङो गाबोन दादगारि हाथिसार ओनसोलाव फुंनि 9टा जानाय लोगो लोगोनो फ्रि जेनाखि आइ चेकआप बियो जागायगोन। दा रायजो राजाफ्रा जथेस्थ' फैदों, जाय बिथांमोनहा मेगननि प्रब्लेम जानाय दं, बिथांमोनहा दा 150 जननिबो बारा नाम भर्ति खालामदों। जों बिथांमोनखौ मोनाजासिमबाबो नायजोबगोन। नायखांनायनि उनाव जाय बिथांमोनहा सिरियासलि प्रब्लेमाव भुगिनानै दङ, अपारेशन खालामनांगौ, बिथांमोनखौ जोङो सेलेक्ट खालामनानै फेस वाइस लांनानै अपारेशन खालामनाय जागोन। बेबायदि हाबाफारिखौ नोंथाङा अकल चिरां जिल्लायाव लादोंना अल बिटिसिनि आन्दाराव? जोङो जागायदों दा चिराङाव। दा जागायनानै जुदि जोङो मावबाय थालांनो हायोबा, जोङो बिभिन्न जायगायावबो मावलांनो हायोबा जोबोद गोजोननाय मोनगोन। जोङो जागायदों, मोनसे फिसा स्टेप होननानै जोङो सानदों। नाथाय फिउचाराव जुदि जोङो बेफोरबायदि मावलांनो खाबु मोनबाय थायोबा आरोबाव चिरांनि गुबुन गुबुन जायगायाव आरो सारा बिटिसि ओनसोलावनो मावलांनो हागोन होननानै जों नुयो। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।